बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि नागा चेकिं पस्टआव अरुणाचल प्रदेशनिफ्राय आयेन बेरेखा बिलाथि जौ लाबोनायखौ गसाइगाव महकुमा पुलिस बिफाना 31 नं राजा लामायाव हमदों। गसाइगाव महकुमानि एसडिपिअ बिथां सौरभ गुप्ताया फोरमायनाय बादिब्ला गंसे UP 23T 5181 नंनि गंसे गारिया जौखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय उत्तर प्रदेशनि मुराबादसिम लांनो नागिरदोंमोन। गारिजों लोगोसे सालायगिरिजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ। बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला मिरु केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। मैया आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला मिरु केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। हादर बेंगिरिनि भवनाव मैया गोदान मिरु केबिनेट मन्थ्रि समायखिरा लानाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। हादर बेंगिरि रामनाथ क'विंदआ गासै सा 43 गोदान केबिनेट मन्थ्रिफोरखौ समायखिरा फरायहोनानै समायखिरा लाहोयो। मख'नो गोनांदि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि उनाव सर्बानन्द सन'वाल बिथांखौ गिबि मन्थ्रि बिबान होनाय जायाखैमोन, जायनि उनाव बिथांखौ मिरु केबिनेट मन्थ्रि बिबान होनायनि बाथ्रा ओंखारबाय दंमोन। बिनि उनावनो मैया दिल्लीयाव गासै सा 43 मिरु केबिनेट मन्थ्रिफोरजों बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो समायखिरा लायो। बिथांजों लोगोसे किरेन रिजिजु बिथाङाबो मिरु केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लादों। थामथियाव दङ। 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि उनाव एनडिपिनि मोनब्रै हानजायाबो हाथियार गथायना होदोंमोन। गोरोबथा बादियै बारग' एनडिपि सोद्रोमाफोरखौ साख्रि होनाय एबा थोंजोङै थिसनथाइ होनायनि बाथ्रा दंमोन, नाथाय बेफोरखौ दासिमबो जेबो खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेखौ नोजोर बोनानै मैया बाक्सा जिल्लानि बारग' एनडिपि सोद्रोमाफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम खावलायनाय गांसे लाइजाम लिरो। बे लाइजामाव बारग' एनडिपि सोद्रोमा बिथांमोना बारग' एनडिपिफोरनि जेंनाफोरखौनो दोनथ'नानै स्किल ट्रेनिं होनानै बुरखायनो नाजादों नामा होननानै सोंथि खालामो। बेजों लोगोसे माखासे गावारि सेंग्रा सिख्लाफोरनि प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं खालामनायजों एनडिपि केडारफोरखौ सरजाबना होफानो नाजानायखौसो नुनो मोनदों होननानै फोरमायो। बारग' एनडिपिहा स्किल ट्रेनिं आरो जेनेरेल प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि गोनांथि गैया होनना फोरमायो। एनडिपि केडारफोरखौ सरखारि साख्रि पुलिस मिलिटारियाव थोंजोङै थिसनथाइ होनांगौ आरो 34 बोसोर आलादा रायजोनि थाखाय दाबि खालामना हाथियार लानाय सोद्रोमाफोरनि जेंना आरो रिहाबिलिटेसननि खामानिखौ सिगांग्रो मावनांगौ होननानै प्रमद बर'निसिम खावलायो। ब्रैथियाव दङ। जाब्रबथायाव गोमाना थानाय मिथिंगा ब्रह्मनि गोथै सह' बोखांदों। अरुणाचल प्रदेश सानजा सियां जिल्लानि सियम दैमानि फोनांजाब दालाङाव जानाय जाब्रबथायनि हप्तासे उनाव सियां दैमायाव बोखांनो हादों सानैनि गोथै सह'। मख'नो गोनांदि थांनाय 29 जुन खालार खालि अरुणाचल प्रदेशनि सियां जिल्लानि बयलिंनिफ्राय पेंगिमसिम थांबाय थानाय हालोदाव सियाम दैमानि फोनांजाब दालाङाव गंसे अन्थाइजों बुंफबनाय डाम्पारा हा खुरखानायनि जाहोनाव दैमायाव गोग्लैलांदोंमोन। बे जाथायाव डाम्पारजों लोगोसे जनाइनि राहुल तामां, गगामुखनि रन्जित सूत्रधर आरो ढेकियाजुलिनि मिथिंगा ब्रह्म। गोमाना थानाय आसामनि साथामबो सेंग्राफोरनि गेजेराव सानैनि गोथै सह'खौ हप्तासेनि उनाव एसडीआरएफ आरो एनडीआरएफ हानजाया बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला समबारखालि फुङाव सानजा सियां जिल्लानि पासीघाटनिफ्राय एसे गोजानाव थानाय सियां दैमानि बिखायाव जायगानि सुबुंफोरा सासे सुबुंनि गोथै सह' गोजावनानै थानाय नुदोंमोन। बिनि उनावनो जायगानि सुबुंफोरा एनडीआरएफखौ खौरां होयो आरो एनडीआरएफ आरो एसडीआरएफ हानजानि नायबिजिरनायाव गोथै सह'खौ बोखांनो हायो। उनाव गोथै सह'खौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। फाहामसालियाव ढेकियाजुलिनिफ्राय फैना मिथिंगा ब्रह्मनि नखरा गोथै सह'खौ सिनायथिना बियो मिथिंगा ब्रह्म होननानै रोखा खालामो। बाथियाव दङ। कक्लाबारि गामिनि बिपुल बसुमतारिया बेरामजों साग्लोबसार जानानै बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ नागिरदों। बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय कक्लाबारि गामिनि बिपुल बसुमतारिया एन्टि निउक्लियार एन्टिबडि बेरामजों 2 बोसोरनिफ्रायनो साग्लोबसार जानानै दं। दुखुनि बाथ्रा दि 2 बोसोर फाहामथाय होनायनि बेलायावबो बिपुल बसुमतारिया मोजां जाबोआखै।
न'नि जेसेबां हा दं फानजोबनानै बिथांखौ जेसेबां हागौ एसेबां न'नि बिमा खान्द्रि बसुमतारी आरो बिदा बेनजन बसुमतारी बिथांमोना फाहामथाय होबोबाय दंमोन। अब्लाबो बिपुल बसुमतारीनि बेरामा हामाखै। मख'नो गोनांदि उन्दै बैसोआवनो बिपुल बसुमतारी आरो बेनजन बसुमतारी मोना बिफा गोमा जायो आरो बिमा खान्द्रि बसुमतारीया गथ' सानैखौ मोजाङै फोरोंबोदोंमोन। नाथाय फरायनाया गिदिर जाबोनायनि थाखाय बिमाया 12 थाखोआवल' उथ्रिसार जानो हायो आरो सानैबो खामानि मावहैयो। नखरजों लोगोसे कक्लाबारि PCDCनि मेम्बार बिथाङाबो गोदान सरखारजों लोगोसे 22 नं कक्लाबारि बियाबनिफ्रायनो देरहासार जालांनो हानाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो 63 नं सापागुरि बियाबनिफ्राय देरहासार जालांनो हानाय केबिनेट मन्त्रि इउजित ब्रह्म बिथांनिसिम अनसुंथाइ नागिरदों। एकाउन्ट नाम्बार 331650797728 IFSC कड SBIN 0002099। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।